सिगांसिनथारावनो सोरगोआव थानाय आफा इसोरखौ बे समाव हाजासे हामबाय होनबाय आरो बेजों लोगोसे नोंथांमोन बयखौबो फोरबो जिसुनि मुङै आंनि बे मोजां गाज्रि इउटिउब चेनेलाव फोरबो जिसुनि मुङै वेलकाम खालामनानै लाग्रोनाय जाबाय। स' अनजाग्रा ख्रिस्ट'नि बिसाफोर आरोबाव दिनै नोंथांमोननिसिम मोनसे गोदान भिडिअ आङो लानानै फैबावलायबाय। स' आसा खालामो नोंथांमोना आंनि बे भिडिअखौ जोबजासे नायलांगोन आरो नायखांनायनि उनाव ख्रिस्टियान जिबनाव माबा मोनसे मोनदेरनो हागोन होननानै बयनिसिमबो फोरबो जिसुनि मुङै आङो मिजिंथिहरबावबाय। स' अनजाग्रा ख्रिस्ट'नि लोगोफोर, फै बे समाव नोंथांमोनजों लोगोसे मोनसे फिसा टपिकनि सायाव जोङो सावरायज्लायनि। स' बे टपिकआनो जाहैबाय आनजास्ट गेइन, माने इनायै दोहोन खामायनाय। स' इनायै माने मा होननानै बुंदों? मोननाय दोहोन। जों बिनि सायाव एसे सावरायज्लायनि आरो बाइबेला दिनै जोंनो मा फोरोंनो सानदों जों एसे मिथिनानै लानि। स' अनजाग्रा ख्रिस्ट'नि लोगोफोर, जों बयबो दोहोन सम्पति दिनै जोङो खामायो। संसाराव थानाय सुबुं माहारि बयबो दिनै जोङो थाखा फैसा धन सम्पति थांना थानायाव मोदोमनि नांगौआव दिनै जोङो खामायो। नाथाय बे जोंनि धोन सम्पति खामायनाया बुथुमनाया इनाय ना न्याय नंगौना नङा? दिनै फै जोङो बे भिडिअनि गेजेरजों जोङो एसे मोनदांज्लायनि। ख्रिस्ट'नि अनजाग्रा लोगोफोर, जोंनि संसाराव थांनानै थानायाव धन सम्पति खामायनाया इनाय नामा? असैथो नामा? सोरखौबा थगायनाय नामा? बेखौ जोङो मिथिनो नाजानि। आरो बेजों लोगोसे आरोबाव जोंनि संसाराव थांनानै थानायाव धन सम्पति खामायनाया न्याय बा नंगौजों सैथोजों नामा? बेखौ जोङो मिथिनि। अनजाग्रा ख्रिस्ट'नि लोगोफोर, आरो दिनै बाइबेला दिनै जोंनो बेनि सोमोन्दै मा फोरोंनो जोंखौ नागिरदों आरो बाइबेला जोंखौ माबादि धन सम्पति बुथुमनो थाखाय एलाउ खालामो बा एलाउ होयो, बेखौ फै जों बे भिडिअनि गेजेरजों मिथिनानै लानि। स' अनजाग्रा ख्रिस्ट'नि लोगोफोर, दिनै बाइबेलखौ जेब्ला जोङो बेखेवनानै जोङो नायो, बाइबेला दिनै जोंखौ एलाउ खालामाखै बा जोंखौहाय बेबायदि एलाउ होआखै जे इनायै धन सम्पति खामायनो थाखाय। ख्रिस्ट'नि अनजाग्रा लोगोफोर, जोंनि दिनै बुहुमाव थांनानै थानाय समाव गोबां मानसिफ्रा दिनै इनायै धन सम्पति खामायनानै गावखौ डेभेलप, न'खरखौ डेभेलप, थाखा फैसा बुथुमनायाव मुखुब इनायै बेफोरबादिबो दिनै जोङो नुनो मोनो। अनजाग्रा ख्रिस्ट'नि लोगोफोर, दिनै बेफोरबादिखौ बाइबेला दिनै जोंनो मा बुंदों? बे समाव नोंथांमोननिसिम मोनसे बाइबेल सिरि फरायनानै खोनासंहोग्रोनो थाखाय आङो आखायाव लाबाय। स' आं फरायगोन जिसुनि मुङै बोसोन बिजाब 24 बालाबनि 10 सिरि। फरायनि जिसुनि मुङै। इनायजों खामायनाय दोहोना थाबनो जोबलाङो। जायहा बेखौ नागिरबायो बियो बेयावनो थैहैयो। अनजाग्रा ख्रिस्ट'नि लोगोफोर, नोंथांमोना खोनाबायना बे समाव बाइबेला मा बुंदों? जायहा इनायजों धोन सम्पति बुथुमो, खामायो, बेखौ बाइबेला मा होनदों? इनायजों असैथो, माने नों सैथो नङैजों, गाज्रि बायदि रोखोम साल सलनजों, सोरखौबा थगायनायजों, सोरखौबा सोरनिबानि सेदलाबनानै लाबोनायजों, बा सोरखौबा गाबहोनानै, सोरखौबा दुखु होनानै खामायनाय दोहोना मा होनदों? बेफोरबायदि दोहोना मा होनदों? थाबनो जोबलाङो। ख्रिस्ट'नि अनजाग्रा लोगोफोर, बेबायदि बुथुमनाय दोहोनखौ, बेफोरबायदि थगायनाय इनायजों बुथुमजानाय दोहोना गोख्रैनो थाबनो जोबलाङो। बाइबेला दिनै जोंनो बेखौ मिथिहोदों आरो बुंबावदों, जायहा बेखौ नागिरबायो बियो बेयावनो थैहैयो। नंगौना नङा ख्रिस्ट'नि अनजाग्रा लोगोफोर? जोङो मानसिया बेफोरबायदि आरोखि ना। सोरबा इनायजों गाज्रि मावनानै बा सोरखौबा बायदि रोखोम खायदा कौसल खालामनानै धन सम्पति खामायनायखौ नुयोब्ला, बेफोरनि थाखा फैसा बुथुमनायखौ नुयोब्ला, जों बादि मानसियाबो
माने सेरखम बायदि नर्माल मानसियाबो सोलोंनोसो आरो सोलोंनानैनो बिसोरनिखौ सोलोंनानैनो बेखौनो नागिरबायनोसै नालाय मोजां मानसिफ्राबो नर्माल मानसिफ्राबो जोबनायाव बेफोरबायदि मानसिफ्रा बेफोरबायदि इनायजों खामायनाय दोहोनावनो थैहैनो गोनां जानोसै ख्रिस्ट'नि अनजाग्रा लोगोफोर बेनिखायनो बाइबेला जोंनो बेखौ रोखा जोंनो फोरमायखाबाय जे इनायजों खामायनाय दोहोना थाबनो जोबलाङो आरो जायहा बेखौ नागिरबायो बियो बेयावनो थैहैनो गोनां जायो अनजाग्रा ख्रिस्ट'नि लोगोफोर दिनैनिफ्राय जोंनो बाइबेला मिथिहोबाय सोरबा जोंनि जिसु ख्रिस्ट'खौ खुलुमग्रा बिदा फंबायफ्रा इनायजों असैथोजों सोरखौबा थगायनानै धोन सम्पति बुथुमदोंब्ला आंबो बे भिडिअनि गेजेरजों बेखौनो रिक्वेस्ट खालामहरो फै बेफोरखौ नागारनानै जोङो नंगौ सैथोजों धोन सम्पति जोङो बुथुमनि इनायजों बुथुमनाय धोनाव अरायबो मानसिनि साव इसोरनि सावा थाफायो ख्रिस्ट'नि अनजाग्रा लोगोफोर बेनिखायनो बेबायदि इनायजों बुथुमनाय दोहोना थाबनो जोबलाङो आरो जायहा बेफोरबायदि इनायजों धोन सम्पति बुथुमनो नागिरबायो बे बिथांमोना बेयावनो खस्थ' मोननो गोनां जायो थैहैनोबो दिनै गोनां जायो ख्रिस्ट'नि अनजाग्रा लोगोफोर आरोबाव बे समाव नोंथांमोननिसिम मोनसे बाइबेल सिरि फरायनानै खोनासंहोबावनि बेखौ मोननो हागोन आरोबाव बोसोन बिजाब 16 बालाबनि 8 सिरि फरायनि जिसुनि मुङै मा बुंदों इनायजों गोबांथार खामायनायनि खुरै न्यायै एसेल' खामायनाया साबसिन मा बुंबावदों अनजाग्रा लोगोफोर इनायजों गोबांथार खामायनायनि खुरै न्यायै एसेल' खामायनाया साबसिननो नायदो दहाय एसे गिबियाव जोङो मिथिनो खोनानो मोनबाय जे इनायजों खामायनाय दोहोना असैथोजों खामायनाय दोहोना बुथुमनाय दोहोना थाबनो जोबलाङो बेनिखायनो नैथि बाइबेल सिरियाव जोङो फरायनानै मोननो हाबाय जे इनायजों गोबांथार खामायनायनिख्रुइ न्यायै एसेल' खामायनाया साबसिन मानो होनबा सैथोजों खामायनाय दोहोना मा गोदाव सोराव बा थाबनो जोबलाङा दिनै बाइबेलनिफ्राय दिनै जोङो बेखौ मिथिनो हायो आरो बे सैथोजों नंगौजों खामायनाय दोहोनाव इसोरनि बोर मानसिजों हामजा जानाय मानसिजों मोजां मोनजानाय थायो आरो बे दोहोनाव अरायबो इसोरनि बोर थानायखाय बे दोहोना दिनै थाबनो जोबनानै थाङा ख्रिस्ट'नि अनजाग्रा लोगोफोर जों ख्रिस्टियान साफ्रोमबो बेखौ मिथिनो नांगोन दिनै जोंनि गोबांथार ख्रिस्टियानफोर दिनै दङ बे मोदोमखौ लानानै थांनानै थानायाव बे संसाराव गोबांथार दिनै थाखा फैसा रां रुफा दिनै जोङो बुथुमो नंगौना नङा ख्रिस्ट'नि अनजाग्रा लोगोफोर बेनिखायनो सोरबा जुदि जोंनि ख्रिस्टियान बिदा फंबाय बिमा बिफाफ्रा बेफोरबायदि धोन सम्पति बुथुमदोंब्ला इनायजों बेखौ नागारनानै न्याय नंगौ सैथोजों जोङो धोन सम्पति बुथुमनो जोङो सोलोंनि आरो बुथुमनि अनजाग्रा ख्रिस्ट'नि लोगोफोर अब्लासो इसोरा जोंनि गासै बिजनेसफ्राव जोंनि गासै धोन सम्पति बुथुमनायाव जोंखौ बोर होगोन अनजाग्रा ख्रिस्ट'नि लोगोफोर जुदि जोंनि बुथुमनाय दोहोना इनायजों नंखायजोंब्ला जों हाजार इसोरनाव प्रार्थना खालामनानै धन सम्पति बुथुमब्लाबो नागिरब्लाबो इसोरा जोंनो होनाय नङा आरो बोरबो थानाय नङा जोङो मोननो हागौ इनायजों धन सम्पति जोङो बुथुमनो हागौ गोबांथार थाखा फैसाबो जों खामायनो हागौ इनायै नंखायै थगायनानै सोरखौबा नाथाय बेफोरबायदि दोहोना थाबनो जोबलाङोनो ख्रिस्ट'नि अनजाग्रा लोगोफोर जों दिनै बेखौ मिथिनो नांथारगोन बेफोरबायदि दोहोना थाबनो जोबलाङो आरो जाय मानसिया बेफोरबायदिखौ नागिरबायो बियो बेयावनो थैहैनो गोनां जायो बाइबेला दिनै जोंनो बेखौ मिथिहोबाय आरोबाव नोंथांमोननिसिम मोनसे बाइबेल सिरि फरायनानै खोनासंहोनो आखायाव लाबावबाय बेखौ मोननो हागोन गितफोरनि 37 बालाबनि 16 सिरि मा होनदों धोरोमियाहा एसेल' सम्पति दंब्लाबो बिहा गोबां दुष्टफोरनि उसिग्लायनाय दोहोननिख्रुइबो गाहामसिन
बे समाव जोङो गोथार बाइबेलनिफ्राय बिराद मोजाङै मिथिनो मोनबावबाय जे धोरोमियाफोरहा मा होनदों धोरोमिया एसेल' सम्पति दंब्लाबो होनदों बिहा गोबां दुष्टफोरनि उसिग्लायनाय दोहोननि खुरैबो गाहामसिन मिथिबायना बाइबेला मा बुंदों बिराद मोजां बाइबेला दिनै मोनसे जोंनो फोरोंबावबाय खोन्थाबावबाय जे धोरोमियाफोरा एसेल' दोहोन थाब्लाबो दुष्टफोरनि गोबांथार उसिग्लायनाय दोहोननि खुरैबो बे धोरोमियाफोरनि एसेल' दोहोना मा होननानै बुंदों गाहामसिन साबसिन हामसिन बेयाव साव थाया सोरनिबा बोराबनाय थाया सोरजोंबा गाज्रि मोनजानाय थाया बेनि जायगायाव इसोरजों बोर होजानाय मानसिजों हामजाजानायसो थागोन अनजाग्रा ख्रिस्ट'नि लोगोफोर होनब्ला दिनैनिफ्राय जोङो ख्रिस्टियान जानानै फोरबो जिसु ख्रिस्ट'खौ मोननानै जोङो मा इनायै असैथोयै सोरखौबा थगायनानै जोङो धन सम्पति खामायबावगोन नामा जोङो सिन्था खालामनि ख्रिस्ट'नि अनजाग्रा लोगोफोर दिनै जोङो गोबांथार थांनानै थानायाव जोङो साख्रि बाख्रि मावो जोङो बिजनेसफोर मावो जोङो गारि मटर सालायो गोबांथार जों इनकाम खालामो थाखा फैसा नाथाय ख्रिस्ट'नि अनजाग्रा लोगोफोर जोङो ख्रिस्टियान जानायखाय बेखौ मिथिथारनो नांगोन जे जोंनि खामायनाय दोहोना जोंनि बुथुमनाय दोहोना इनायजों ना न्यायजों असैथोजों ना नंखायजों ना नंगौजों बेखौ जोङो मिथिनो नांथारगोन ख्रिस्ट'नि अनजाग्रा लोगोफोर आरो जोंनि बुथुमनाय दोहोना नंगौब्ला इसोरा जोबनो रोङै बोर होगोन आरो जोंनि बुथुमनाय दोहोना जोंनि मावनाय दांनाय बिजनेसफ्रा नंखायजों इनायजोंब्ला बेफोरबायदि जों बुथुमनाय दोहोना थाबनो जोबलांगोन आरो इसोरनि सावाबो बेयाव थागोन अनजाग्रा ख्रिस्ट'नि लोगोफोर स' आसा खालामो नोंथांमोना आंनि बे भिडिअखौ नायनानै मोजां मोनबाय आरो मोजाङै बुजिबाय होननानै बयनिसिमबो फोरबो जिसुनि मुङै आङो मिजिंथिहरबाय आरो दिनैनिफ्राय फोरबो जिसु ख्रिस्ट'खौ खुलुमग्रा बयबो नंगौजों सैथोजों धन सम्पति बिजनेस थाखा फैसा बुथुमगोन मावगोन होननानै बयनिसिमबो मिजिंथिहरबाय ख्रिस्ट'नि अनजाग्रा लोगोफोर आरो जुदि नोंथाङा आंनि बे मोजां गाज्रि इउटुब चेनेलाव गोदानब्ला अन्नानै आंनि चेनेलखौ साबस्क्राइब खालामदो जेन' बेफोरबादिनो गोदान गोदान भिडिअ आरो फोरबोनि गाहाम बाथ्राखौ खोनाबाय थानो मोननो हानायफोरबायदि स' हामबायसै इसोरा नोंथांमोन खोनासंग्रा बयखौबो बोर होथों गोजोन्थों खुलुमबाय